बाथौपुरी बाथौ मेला आरो बाथौ फुजानि नै जाबाय गेस्ट हाउस आलासि जिरायसालि बेयाव जितु गाबबाय ट्रेनाव गाखोलायनोसै एसे मिनि ट्रेन सानसे एसे गाखोबानि र' बाथौपुरी फुजा बिराद हिट जादों मानसि एग्रे बेग्रे होंगो दोंगो जायफोरा बाथौपुरी नायनो माबार फैयो दाउ खेला बोरमा खेला आरोबाव बियो एक्जिबिसन दंबावो मेला दङ ट्रेन दङ जायगायाव जायगा रंजानाय बायदि बायदि ओमफ्राय गाखोलायनोसै जोङो बे मेला प्लास एक्जिबिसन दङ जोङो जहरै खेला दुला थांबायानो नै सालायबायानो एबार जाम्पिं एन्ड पाम्पिं क्लाइमिं गेमाव रंजालायबाय बे क्लाइमिं एन्ड ड्रपिं हिन्जावफोरनि बिदि हिन्जावफोरखौ रंजानो हायो लाबोदो गासैबो बेबायदि दाउ खेला बाथौपुरिफोरा दाउ खेला